खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 27 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायनाय जाबाय। बारग' एनडिबिफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां। सानै बारग' एनडिबिफोरा क'क्राझार सोहोराव गला रां मागिदों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया क'क्राझार सोहोरनि गुबुन गुबुन गलाफोराव सानै एनडिबिफोरा रां मागिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला नागालेण्डआव बिथांमोना हमजादोंमोन एनडिबिआव थानाय समावनो, नाथाय बिथांमोननि केसआ आथिखालावबो जोबनानै थाङाखै। अदेबानि बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिथांनि केसफोरा जोबनानै थाङाखै, जायखौ लानानै बिथांमोनहा दान मोनफ्रोमबो नागालेण्डनि कर्टआव नुजाथिहैबाय थानांगौ जायो, जायनि थाखाय नागालेण्डआव नुजाथिहैबाय थानो थाखाय बिथांमोननियाव रां गैला, रुफा गैला, धोन सम्पति गैला, जायनि थाखाय जेबो उफाय गैयैनि जाहोनाव बिथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय गला रां मागिनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा आरोबाव बुंथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा थार एनडिबि जानानैबो नाथाय आथिखालावबो रिहेबिलिटेसन एबा रां अनसुंथाइखौ बिथांमोनहा मोननो हायाखै, जायनि थाखाय दिखार आरो दुखुजों उफाय गैथारैनि जाहोनाव क'क्राझार सोहोरनि गलाफोराव बिथांमोनहा रां मागिनायखौ नुनो मोननाय जादों। सिलाफोथाराव फरायसुलिफोरा लामानि दालां बायग्रबनानै जोबोद गिख्रंथाव थासारि जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला जनाय बिधानसभा समष्टिनि सिङाव थानाय उजुनि मध्य सिसिथंगानि मोनसे गामियाव रायजो राजाफोरा रांखान्थि गैयैनि जाहोनावबो गावबा गावनि रांखौ खरस खालामनानै गावसोरनो गंसे औवानि दालां लुनाय जादोंमोन, जाय दालांनि गेजेरजों फरायसुलिफोरा फुङावनो फरायसालियाव थांबाय थायो। नंगौ, बेबायदिनो सोलिबाय थानाय समावनो मैया हरखाबै औवानि दालाङा फरायसुलिफोरा स्कुलाव थांबाय थानाय समावनो बायग्रबना गोलैयो, जेराव गासै 20 जन फरायसुलिफोरा गोब्राब जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बेनि 7 फरायसुलिफोरा बांसिनै जोखोम जाबसिननायनि जाहोनाव बिथांमोनखौ सिलाफोथार देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि जनाय बिधानसभा समष्टिनि सिङाव थानाय बे दालांखौ रायजो राजाफोरा 1950 मायथाइनिफ्रायनो गंसेबो फाखानि दालां मोनैयाव रायजो राजाफोरानो गावबा गाव रांखौ खरस खालामनानै बे दालांखौ लुनाय जादोंमोन। लोगोसे बिथांमोनहा बेनि थाखायनो सरकारनिसिम दिखार फोरमायनायखौबो मिथिनो मोननाय जादों। बारग' एनडिबि एबा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ थांनाय 25 आरो 26 अक्ट'बर खालि गोदान दिल्लीयाव थानाय गुबुन गुबुन अफिसारफोरजों सावरायलायनाया जोबनानै थांबाय। थारैनो जों बयबो मिथिगौ, बारग' एनडिबिफोरा थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि जोहै एनडिबि आफादखौ गुबैयै सिफायनाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानै एनडिबिफोरा गावसोरनि गोबां जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय एक्स एनडिबि इउनाइटेड फराम मुङै मोनसे गोदान आफाद दानानै लानाय जादोंमोन, जेराव बिथांमोना बारग' एनडिबिफोरनि गासै जेंनाफोरखौ लानानै बे आफादनि जोहैनो सावरायलायबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, दाखालिबो आरोबाव बेबायदिनो 25 आरो 26 खालि बारग' एनडिबिफोरनि गोबांथार जेंनाफोरखौ लानानै गोदान दिल्लीयाव माखासे अफिसार जेरै आइबिनि चिफ तापन देखा, बिथांमोनजों लोगोसे नर्थ इस्ट जइन्टनि सेक्रेटारि मनदीप सिंह तुली आरो गोबां अफिसार डाइरेक्टरफोरजों बायदि जेंनाफोरनि सायाव सावरायलायनानै नुनो मोननाय जादों, जेराव मैया 26 खालि बे सावरायलायनाया जोबनानै थाङो। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा गुबैयै बारग' एनडिबिफोरनि गोबां जेंनाफोरखौ लानानैनो सावरायलायनाय जादों, जेरै गोबां पारामिलिटारिफोराव बारग' एनडिबिफोरखौ सोसननानै होनाय, लोगोसे बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौनि थाखाय गोबां गुबुन सावरायलायनायखौ मिथिनो मोननाय जादों होनना मिथिदों। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै खुंजानाय आंनि गामि आंनि इयुन बिमुंजों गामि गामि सांग्रांथि मेल लानाय हाबाफारिखौ मैया बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गहपुर दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय पश्चिम खेर'नि गामियाव फोजोबथ'नाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो जायगाफोराव सुबुं सांग्रांथिखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थानाय जादों, जाय हाबाफारिफोरखौ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै खुंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै आंनि गामि आंनि इयुन बिमुंजों
रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनाय हाबाफारिखौ लाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैया बे आंनि गामि आंनि इयुन सांग्रांथि हाबाफारिखौ मैया फोजोबथ'नाय जायो। मख'नो गोनांदि मैया फोजोबनाय हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया बाहागो लाहैनानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला गामियानो समाज आरो माहारि दानायनि गुदि बे बाथ्राखौ बुंथिनानै होयो। मख'जाथावदि बेयावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां लोगो आफादगिरि लोगोसे गोबां गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजोलगाव VCDCनि गम्भीराखाथा गामिनि राजिब ब्रह्मनि सेथि फिसाज्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांनाय 25 अक्ट'बर खालि सानजौफु समाव मोनसे गारिनि हरखाब जाब्रबथायाव जोबोद गोब्राबै जोखोम जानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालाव बिथांखौ धुबरी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नाथाय आथिखालावबो बिथांखौ जेबो हुस गैयै थासारियाव नुनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव नखरा गोबां रांखावरि गैयैनि जाहोनाव रायजो राजानिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोननो हांख्रायनाय जादों। बेनिखायनो नखरनि सोद्रोमाफोरा हांख्रायनाय बायदिब्ला जाय हायो थाइसे थाइनै राङारि अनसुंथाइ हरनानै गावसोरखौ मदद होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। बेनिखायनो बिथांमोननि एकाउन्ट नाम्बारखौ गाहायाव होफानाय जाबाय।